তুমি কি কিনছিলা? তুমি কি কিনছিলা সোনা? দুধ। বাবু, I love you. आइ हायदो सना। जोंहानि मैगङा दिनै नैबे गोजा आरो नैबे ग्रिन, मा होनो मम बिफां होनोना, बे जागोन मम बिफां आरो नारजि गोरान लिमिना लिमिना, बे बिसोर मोननैजों झल जागोन, माने मैखारि मैगं जागोन दिनै लोगोफोर। अके, मैखारि मैगं नोंथांमोना माबायदि जायो आं मिथिया, खिन्थु आं दिनै बेखौ मैखारि मैगं बानायगोन नारजिजों। अके लोगोफोर। दायो इभिनिं, ओमफ्राय इभिनिंआव जोङो एसे माने मार्केटआव थांना, मार्केट माने जोंनि रुमनि गाहायाव मोनसे दखान दङ, ओमफ्राय बे दखानाव आं थांनो नागिरदों बाबुजों आंजों। ओमफ्राय बाबुआ जाबादि रेडि, दिनै खानायबो सिनदों, ओमफ्राय रेडिबो आंनिख्रुइ फार्स्ट क्लास तैयार जाबाय। नायदो बाबुखौ दायो। बाबु हेल', खानाया सिनदोंना, खानाया टाख्लु। ओमफ्राय आं नैबे मा होनो सामार केपखौ लागायनानै होबाय आरोना। ओमफ्राय ना नै नायदो। তুমি কি কিনছিলা? তুমি কি কিনছিলা সোনা? দুধ। जोङो ओमफ्राय दखाननिफ्राय फैखांबाय। ओमफ्राय आङो आखायाव लानो थाखाय कालार बायदोंमोन, ओमफ्राय आङो आखायावबो कालारखौ लाखांबाय। नै नायदो, ओमफ्राय कालारखौ आं लाखांबाय, नै गोजा कालार आरोना, गोजा गोजा रं। ओमफ्राय ना आंनि बाबुखौ नायदो बे समाव। ओमफ्राय ना बिनि बिफाया लंपेन्ट गानो, ओमफ्राय लंपेन्ट गाननानै जेरैहाय हौवाफोराथ' सोखायोना गावनि पार्सखौ गावनि पकेटआवहाय लंपेन्टआव। ओमफ्राय ना आंनि बाबुआबो दा गावनि बिफाखौ नुनानै ओमफ्राय डेलि फल' खालामो आरोना बाबुआ। ओमफ्राय बेबायदि सेम टु सेम गावआनो पार्सखौ गावनि पकेटआव लानानै ओमफ्राय सामान बायनाय समाव गावनि लंपेन्टनिफ्राय बख'नानै पार्सखौ खेवनानै ओमफ्राय फैसा होदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो नै नायदो मा खालामबाय थायो बियो। ओमफ्राय जाबादि रोंखा राखा जाबाय हाय लोगोफोर। दानो चिप्सটা খাবে না? হ্যাঁ বাবু, এ বাবু, আমি নানি বাড়ি যাব, दखान যাব। हा आंना बाबुआ आंखौ बोराबदों, माने आंखौ रागा जोंदों। आंनि ससमाखौहाय बियो ओमफ्राय चिप्स जानाय आखाइजों दांलादोंमोन ना, बावखाय आङो बाङाय होज्रिबाय आरोना। ओमफ्रायनो एसे रायफ्लाथिबाय, ओमफ्राय ना बिनिनो खुगाया बुख्रांनानै थादों। बाबु I love you. आइ हायदो सना।